고생 끝나고 저는 법수하고 소리세. 재밌다. 또 दिनैबो शुटिं सोलिगासिनो थ' दिनै थार्ड डे शुटिं थ' बेयावहाय जोङो दा थांगासिनो आरोना शुटिं खालामनाय जायगायावहाय दा नै बिथाङा जोंहा एसे होसोनाय माबा सिन दङ जों माने फैथ'वाखैमोन नालाय एसे लेटै फैबाय आरो गारिजों फैग्राफोरा फैजोब्बाय आरो बिना एसे होसोनांगोनलै औ ओमफ्राय दा जों नै थांगासिनो आरोना थ' नामलांनि लामा नामलांजों थांगासिनो आरोना नामलां मोनखाबाय नामा दावधारा थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नामा लोगोफोर नायलांबाय था माने माखासे सिनफोरखौबो नुगोन शुटिंनिखौ एफा एनै आरोना थ' फिल्मनि मुङा जाबाय दोहौ थ' बिदिबा लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ फैयै जों फाइनालि शुटिं प्लेसखौ मोननोसै ओइलाय जोंना लोगोफ्रा गारि लाखिनानै दंबाय थायो थ' जोङो फाइनालि शुटिं प्लेसखौ मोननोसै आरोना दिनैनि शुटआ बेयाव जागोन आरो माखासे गोबां जायगायावबो जाबावगोन आरोना बिदिनो प्लेस लानानै लोगोफोर जोंहा नै शुटिं प्लेसआव माने बेहाय शुट मोनसे लाखांबाय बिनि उनाव आरो गुबुन मोनसे जायगायावहाय माने नै जा बन्दुक होसोनायखौ लाहैनो नागिरदों आरोना थ' दिनै थार्ड डे आरोना शुट लानाया थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोसे जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे शेयार खालामदो नामा लोगोफोर गं दंलायो नै खेरा गोनांलाय एसे गंबो दंबोयो नै दाउना थ' नैबेयावबो माने शुटिं लानो नागिरदों आरोना थ' मोनसे फेमिलिनि बिमा बिफाया गाबगोन आरोना गथ' गोमा जानायनि थ' बैसोरनो बिमा बिफाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर नुलांबाय थागोन नामा थ' जोंनाव नै डिरेक्टर सारा जिरायगासिनो आरोना ओरै रेडि जागासिनो थ' दा जोङो गुबुन मोनसे शुटिं प्लेसआव फैलायबाय आरोना थ' बेवहाय शुट लानाय जागोन आरोना थ' नै मानसिफ्रा नायगासिनो आरोना शुटिं लानो नागिरनायखाय जा केमेरामेन सानैबो सासे एसिस्टेन्ट सासेया मा मेन केमेरामेन आरोना थ' ओरै रेडि जागासिनो आरोना हनै शुट लानाया रेडि जासिगोन आरोना डिरेक्टरा नै जोंहा जोंनि आखायाव 10 लाख फैबाय रंजा एबार आलादा गुबुन मोनसे जायगायावहाय जों फैलायबाय माने शुटिं प्लेसआव थ' जोंहा नै सारा बिराद जिरिजों मोजां जिरायनानै थान्दा औवा सुलाय डिरेक्टर सारा जायगाया दैजिमा सेराव आरोना दैजिमा बाक्सा फैगासिनो ओरै जोंनाव नै मेब्ला सिखारि सारमोन फैगासिनो जोंहा मेब्ला सिखारि सार आरोना नै दा नै नाथुराम गथिया
लोगोफोर दिनैनि माखासे बे दौ सावथुननि सुटआ दिनै फैयै फैयै बे जोबथा माने सुट जागोन आरोना बे बागानावहाय माखासे होसोलायनाय मानाय बिदि जागोन आरोखि ना थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो थ' माबोरै जायो एसे दिन्थिनानै दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनो सानदों आरोखि ना थ' नोंथांमोना नायलांबाय था हरै होसोग्राफ्रा रेडि जाबाय आरोना नै थ' जल्दि आइजे आवाटानि लागासिनो थ' सुट लानायखौ गोबां मानसिफ्रा नायगासिनो आरोना दायो बे बागाननि लकेसनाव आरोना थ' होसोजाग्राया गथ'खौ बे हेखमानानै थाखुमादों आरोना नैबेयाव दिनैनि ब्लगा बेसेखिनियानोमोन लोगोफोर थ' गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन आरो नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामगोन आरो मदद खालामगोन हाजासे भिडिअखौ शेयार खालामनो हागोन साबस्क्राइब खालामनानै होगोन मिजिंथिबाय लोगोफोर बाय बाय